तामुलपुराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि दोलोनि मावथिफोरजों सावरायो हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै तामुलपुराव हाग्रामा महिलारिया बिपिएफ दोलोनि मावथिफोरजोंबो सावरायो। सावरायमेलनि उनाव हाग्रामा महिलानि गोनां बिबुंथि बेखेबनि बिधानसभा बिसायख'थियाव जों एनडीए हिसाबैसो बाहागो लागोन। बेवहाय बिपिएफ दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेनाय नङा। एनडीए हिसाबै जों बबे समस्तियाव एबा बियाबाव बीजेपीआ गेलेगोन, बबे बियाबाव एजीपीआ गेलेगोन आरो बबे बियाबाव बिपिएफ दोलोआ गेलेगोन दासिमबो रोखा जायाखै आरो बियो थाबैनो रोखा जागोन होननानै बिबुंथि हाग्रामा महिलारिनि इउपिपिएल दोलोआ एनडीएआव दंना गैया आं दासिमबो रोखायै मिथिया। बिथांमोना मैया दाखालिसो बिजाथिखौ फोसावबाय। बेबायदिनो इउपिपिएल हान्जानि जेसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर दं गासैबो गेलेथों नाथाय देरहानाय नङा होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि फोरमायो। बेजों लोगोसेनो बिटिसिनि एसेम्ब्लिखौ इउपिपिएल आरो एबसुआ बुफायदों होननानैबो अजद लाबोयो हाग्रामा महिलारि बिथाङा। जों एनडीए हिसाबै 100 मासियाव देरहागोन होननानैबो दाबि फोरमायो हाग्रामा महिलारि बिथाङा। 9 तारिख एप्रिलाव जागोन बयबो मिथिजोब्बाय। आरोबाव केन्डिडेट फाइनाल नमिनेसना 23 तारिख मार्चआव जागोन आरो 24आ स्क्रुटिनि आरो 26आ जाहैबाय लास्ट उइड्रल फाइनाल केन्डिडेट जागोन। दा जेखि जाया जों जाहैबाय दा बिपिएफआ एनडीए हिसाबै एनडीए टिमाव दङ। एनडीए टिम हिसाबै दिनैसिमबो 126टा समस्तियाव बबे समस्तियाव बीजेपी गेलेगोन, बबे समस्तियाव बिपिएफ गेलेगोन, बबे समस्तियाव एजीपी गेलेगोन, बबे समस्तियाव गणशक्ति गेलेगोन, बबे समस्तियाव राभा जौथ मन्चआ गेलेगोन, बेफोर गासिबो थिग जाथ'वाखै। जागोन गाबोन समफोरनि गेजेरावनो जासिगोन थाबनो। खिन्थु आं मिथिबाय थादों, आंनि मिथिनायाव आंनि बुजिनायाव इउपिपिएलआबो एनडीएआवनो दङ। खिन्थु एनडीएआव जुदि दंमारोब्ला गैयाबाथ' गैयासै, खिन्थु दिनैसिमबो आंनि बुजिनायाव दङ बादि मोनदों आं। खिन्थु थेवब्लाबो बिथांमोनहा एक्सट्रायै केन्डिडेट डिक्लेयार होबाय मैया दाखालि। तामुलपुराव प्रमद बर' गेलेनो नागिरदों, ओमफ्राय बेनि उनाव रौतायाव रौता नङा उदालगुरियाव दिपेन बर' गेलेनो नागिरदों। आं बुंदों जेसेबांखि गिदिर गिदिर मानसि जाया मानो इउपिपिएलना गासिबो गेलेजोब, खिन्थु देरहानाय नङा। आरो बिसोरनिफ्राय देरसिन प्रेसिडेन्ट दंबावोबा गेलेफैथों, थेवबाबो देरहानाय नङा। मानो सार जानाव देरहानाय नङा सार? बिसोर थगायबायना, बिराद गाज्रि थगायना फैदों रायजोफोरखौ। ओंखायनो बिसोरखौ रायजोफ्रा बिसास खालामा। सोर फाग्ला बिसास खालामगोन? बे एसेम्ब्लि बिटिसि एसेम्ब्लिखौ बुख्रुबहैग्रा पार्टिखौ सोर फाग्लाया मोजां मोननांगौ जाखो? खिन्थु जाथाराखै। एसेम्ब्लिखौ बुफायहैखांखाबाय बिसोरो, आरो दा मानि इलेक्सन गेलेनो नागिरदों? मा नांगौ बिसोरलाय? बिजाथिखौ फोजावगोन जोंना। आङो आसा खालामदों 19 तारिखआवनो हागोन नामा। 19 तारिखआव जुदि पिएमबि जोङो जिरायनो हाबाय होनबाथाय फाइनाल। खिन्थु 19 तारिखआव हास्लाबथाराबाबो जेरैखि जाया फुंनि भागआवनो 20 तारिखआव जोङो होथारनांगोन। हमनानै ला नों 20 तारिखनि लेट जाला, दिनै 17 तारिख, गाबोन 18, समफोर 19 बेनो। सार बिपिएफआ मोनबेसे मासियाव? बिपिएफआ 126 थालै एनडीए। सार पार्टी हिसाबै बेसेबां फैजागोन? पार्टी हिसाबै जोंहा फाइनाल जायाखै, पिएमबि रायलायगोन 19 तारिख बेलासियाव नङा 20 तारिख फुङाव खबर हरगोन। सारनि बे तामुलपुर जि बिधानसभा बियाबाव बिपिएफनिफ्राय थागोन ना बिजेपिनिफ्राय थागोन? बेखौ आं बोरै मिथिनांगौ? मिथिङानो जायाखै। जाम्बा जाम्बा सोंबाय थायो। माखौ सोंबाय थायो नोंसोरलाय? सोर? बिपिएफआव फोसावदोंब्रा। बिपिएफआ दलद थादों। बिपिएफआबो फोसावगासिनो दं बेलाय, बिसोरनो कर्मिजोब जोंनि। बिसोरबो होख्लायगासिनो दं बिपिएफनि जानानै। दा भाग्यआ सोरनि मा जायो बे उननि खोथा। खिन्थु बिपिएफआवथ' नागाराखै, जवाखै। मानो बिस्वजितनिल' सोंनाय जोंनि कर्मिफोरनाव।